जिल्ला बर' थुनलाइ आफादा 18 मे बर' बिजों सान फालिदों। दुलाराय आसाम रायजो नाङैनो बर' बिजों सानखौ फालिनायजों लोगोसे दिनै भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव आरो मुरमेला गेजेर फरायसालिनि मददथिजों 18 मे बर' बिजों सान फालिनायजों लोब्बा लाखिना खन्थाइ आरो सुंद' सल' फरायनाय बायदि हाबाफारि लादों। हाबाफारि बायदियै फुंनि समाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय बिरहोयो आफादगिरि बुद्धेश्वर बर', भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफाद, लोगोसे मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बावजेनो मतिलाल बसुमतारी, लेङाइ आफादगिरि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफाद। बेनि उनाव हाबाफारि बायदियै खन्थाइ, रायथाइ, सुंद' सल' फरायनाय बायदि हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो दुलाराय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथां थरेन बर', लोगोसे ओनसोलनि बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे फरायसालिनि फोरोंगिरिफोराबो बाहागो लायो। दानिया फै बिथां आलासिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायदों खोनासंनि। गायसननायनि थाखाय बै समनि आसामनि गिबि बेखेवनानै होदोंमोन। आरो दिनै बे फैयै लोगोसे बे मुरमेला गोजौ आरो गेजेर फरायसालिनि बिथांमोननि नाजानायाव दिनै बेवहाय गाजा गोमजायै बयबो बेवहाय ज' जानानै जोङो 18 मे बे गोथार सानखौ फालिदों। आरो बेवहाय आङो फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिसेसकै आङो जर'खायै बिथांमोना मिथिखायो जे दिनै दाइनथिफारियाव भारत संबिजिरनि दाइनथिफारियाव हाबबाय आरो बे रावा मोनसे अफिसियेल लेंगुवेज हिसाबै गनायथि मोनबाय आरो जोङो बिटिआर सक्तिनि गेजेरजों जोङो अफिसियेल लेंगुवेज आरो बे रावखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोंहा दा अनगाबो बिटिआरनि एबा बिटिसिनि बायजोआव थानाय सोलोंथाइ समाजारि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोंहा बर' बे गोजोनथाव बाथ्रा आरो दिनै जोङो बर' थुनलाइ आफाद आरो जोङो माखासे जोंनि लोब्बा आफाद जेरै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे लोब्बा आफाद आरो बर'नि जेसेबां गौथुम दङ आरो बर' थुनलाइ आफादनि जेसेबां जिल्ला आरो जोङो गुदि बर' थुनलाइ आफादफोर दङ दिनै बे रावखौ जोङो मुलुगनाङैनो जोङो इनफरमेसन टेक्न'लजिजों खारफानो थाखाय डिजिटेलाइज खालामनो थाखाय 61थि बर'
आरो बर' हारिया जादों जेरै बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनाय आरो दानि हारिमायारि सोलोंथाइ खान्थिजों जों मारै जुजिनानै थानो हागोन आरो जोङो भारत सरकारा जुदि बेखौ बाहायोब्ला जोङो भार्नाकुलार मिडियामखौ माबोरै जों फोथांना लाखिनो हागोन बेनिखायनो जोङो आसाम सरकारजों जों आरो बिटिआर सरकारजों सावरायगासिनो दङ आरो आसाम सरकारा बावैसो बिथांनि तामुलपुराव माने गेदेर गिदिर मन्थ्रि गावनि खुगानिफ्राय बर' रावखौ 12सिम लांनाय माने 10नि थाखोसिम लांनायनि खोथाखौ फोसावबाय बे जोंनि थाखाय आरो जोंहा माखासे